खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि मोनसे बेफ्रुसार बिबुंथि बे समाव इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानाय बा ज' जानायनि सायाव खुगा बेखेवदों गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारिया गोबां रायजो राजाफोरनि गेजेरावनो सोंथि जादोंमोन हाग्रामा महिलारिया बे समाव मा बुंगोन ज' जानाय बाथ्राखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल जे खौसे जानायनि बाथ्राखौ गोबां खेब रायज्लायदों होननानै बुंबाय थादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिया खुगा बेखेवाखैमोन हाग्रामा महिलारिया बेनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखैमोन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिया गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन गिबि खेबनि थाखाय जे बिथाङा मा बाथ्रा बुंदों थारैनो मख'नांगोन बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि जे बाथ्रा सावरायनाय बा सिङाव बेसेबां खेब सावरायनाय जाखो आरो बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव गिबि खेबनि थाखाय होनो नागिरदों बिथाङा बुंदों जे बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल जों सावरायनाया खननै खनथामसो जाबाय होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आरो बेनि अनगायैबो बिथां हाग्रामा महिलारिया रोखा बाथ्रा बुंदों जे बे सावरायनायखौ बा बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानायखौ आंबो लुबैयो होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा आंबो लुबैयो होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों थारैनो रायखांनांगोन जे गोबां समावनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खुगा बेखेवबाय थादोंमोन थामहिनबा बेनि सायाव जे ज' जाजानायखौ बाथ्रा बुंबाय थानाय समावनो थामहिनबा ज' जानायनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन आरो बे समावनो हाग्रामा महिलारियाबो सिरियै थायाखै हाग्रामा महिलारियाबो बे समाव रिएक्सन होदों बिथाङा फिन जाथाय होदों जे हाग्रामा महिलारियाबो बे समाव ज' जानायखौ लुबैयो होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया थारैनो मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों बे समाव गिबि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारिया खुगा बेखेवदों जे हाग्रामा महिलारियाबो खौसे जानोखौ लुबैयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया मोनसे बेफ्रुसार बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया गोख्रों बाथ्रा बुंदों जे इउपिपिएलनि जे पलिसि बे पलिसिनि सायावबो बिथां हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुंदों जे बे समाव सिं इउपिपिएलआ मा मावदों बेनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव इउपिपिएल आरो बिपिएफ सावरायबाय थानाया सोलिबाय थादों आरो बे समावनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरानो गावनि आवथायाव लाबोनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनो थाखाय नाजादों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा होननानै बाथ्रा बुंदों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिपिएलनि दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारिनि बा बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ सिं बुरखायनानै इउपिपिएलआव सोनाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बाथ्रा बुंदों जे बांसावनाय बाथ्रा थामहिनबा रायजो राजाफोरा बुंनाय बाथ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे बे समाव जे दिसपुराव हाग्रामा महिलारिखौ दैथायहरनानै बिटिसिआव प्रमद बर'आनो चिफ जागोन होननानै बांसावनाय बाथ्रा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आं बिटिसिआवनो थागोन आरो बिटिसिआवनो गोबां खामानि मावनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बिथाङा बुंबावदों जे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव फिन हाग्रामानि सरकार थामहिनबा बिपिएफआनो सरकार दागोन होननानै बिथाङा दाबि खालामदों नाथाय सोंथि जाखाङो जे बे समाव बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला फैबाय थानाय समाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गोरोबनाया माबायदि फैगोन माबायदि जागोन बे मोनसे गोख्रों सोंथि आरो बे समावनो हाग्रामा महिलारिया आसामनि केबिनेटआव थामहिनबा बिथाङा मिनिस्टार जाया थामहिनबा बिथाङा दिसपुराव थाङा
आरो बिथाङा बेहायनो BTC आवनो थानानै बिथाङा खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंदों BTC आवनो आं थागोन होननानै दाबि खालामदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बे समावनो फैबाय थानाय समाव दे BPF आरो UPPL जे ज' जानाय खौसे जानाय बाथ्राया बेसेबां रज'गोन थामहिनबा बेसेबां जाफुंगोन नैबे समाव जे हाग्रामा महिलारिया जे बुंथिदों जे बे समाव BPF आरो UPPL नि ज' जानाय बे ज' जानायखौ बा इसिंनि दे बाथ्रा बे बाथ्राखौ बे समाव बुंफोरनानै होदों हाग्रामा महिलारिया आरो फैबाय थानाय समाव दे बे BPF आरो UPPL आ ज' जानाया बेसेबां फिथाइ थायगोन आरो रायजो राजाफोरा जे लुबैनाय रायजो राजाफोरनि जे लुबैनाय BPF आरो UPPL खौसे जानांगौ जे लुबैनाय बाथ्रा समाज सिबियारि बा समाजनि दैदेनगिरिफोरा लुबैनाय बाथ्रा बे लुबैनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव थामहिनबा बे समाव मोगथां महराव मोनगोन ना मोना बे साननो गोनां बाथ्रा आरो BPF आरो UPPL नि सावरायलायनाय बे सावरायलायनायनि सायाव हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPL नि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTC नि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो खिन्थु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BTC नि चिफ जाखासिगोन होननानै UPPL नि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTC आवनो थागोन BTC आवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्थियावनो BPF नि माखासे मावखुलियाव UPPL नि जोंना खोथाया मा दा BPF हान्जाया सरकार दानाया 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो BPF आ 2025 आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां दे जाबाय थेंक इउ सार सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPL नि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTC नि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो खिन्थु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BTC नि चिफ जाखासिगोन होननानै UPPL नि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTC आवनो थागोन BTC आवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्थियावनो BPF नि माखासे मावखुलियाव UPPL नि जोंना
खोथाया मा दा BPF हानजाया सरकार दानो 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ। बिराद मोजां दे जाबाय। थेंक इउ सार।